कलकातानि आरजिकर मेडिकल कलेजनि पातिमुनि यागुला ताबुक एभिडेन्स हना बागै पातिमुनि थाइरगनो swbaiwi हनि ककुसाइ तंखा पुलिस रगनि सामुंनो तुइबो सुंमुं आसारि तंखा ताबुक पातिमुं थायोनो क्राइम सीन अंगमानि बागै रायदानो रक्सावै सिल खलाय तनिना नागमानि ताबुक मेडिकल कलेजनि गोजाम दिननो सुंमुं खलायना बागै सानमुं खलायजाखा हाकतनि महिला कमिसननि बखाक्ते सागामनगो बोरे साग नायकलनायते नार्स रगनो काहामके नायकल मुं रिजागना अंथन सानमुं खलायका कक्तमा साइमानका महिला कमिसननि बखाक्ते खरंनि कायसा टीम सनामजाखा रिपोर्ट सनामना बागै आ रिपोर्ट रक केन्द्र हापांनो रिजागै मानो हने कक्तमा साइमानका आबनि यागुला मुंसासक जाफुरि कतरदा नाहारजागनो आमनो नासिमजाक ताबुक हिनके पातिमुंनो तुये सिकिउरिटी सुपारभाइजर न खबै तेबो खरकची बरकनो सुंमुं खलायके CBI ताबुसुक जरातै पातिमुं थाइनो swbaiwi तुयै खरकनै चिचार बरकनो रमखा नायमो थांबदल। ब्युरो रिपोर्ट कखरा।